क'क्राझार गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय लोगो फोरोंगिरि रंगिया महकुमानि बेन्दोङाव थानाय गरेकर गामिनि सासे मानगोनां सुबुं रंगिया गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि बोसोनगिरि मानगोनां प्रभात चन्द्र बर'नि खन्थाइ बिजाब खन्थाइ फामिया बेयो बिथांनि सेथि खन्थाइ बिजाब सोरजिनाय। बे खन्थाइ बिजाबखौ थांनाय 4 आरो 5 फेब्रुवारियाव कामरुप जिल्लानि रंगिया महकुमानि बेन्दोङाव थानाय रंगिया बर' बिजों गोजौ फरायसालियाव खुंफुंजानाय रंगिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 37थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव बे खन्थाइ फामेखौ बेखेवनाय जायो। खन्थाइ फामे बिजाबाव गासै 35 खन्थाइफोर दङ। बे बिजाबखौ जया बर'आ फोसावदों आरो बिजाबनि बेसेना 20 रांल'। जों मिजिंथियो बायदि खन्थाइ फामे बिजाबखौ फरायगिरि बिथांमोना अनसायनानै आरोबाव लिरगिरि बिथांखौ गोदान बिजाब सोरजिनायाव थुलुंगा होगोन। फै जों बयबो बिजाब फरायनायनि मोनसे जावरिखांनाय लाबोनि।